खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ खायसे रादाबफोरजों आं रमेन बर'। गिबि रादाबखौ नोंथांमोननि थाखाय होनो लादों आरो गिबि रादाबाव दङ जोंना सावथुननि रादाब दङ। सावथुन नायनो सोर मोजां मोना? आथिखालाव सावथुन नायनो सावथुन दिन्थिसालि एबा सावथुन सालिफोराव थांनानै नायहैनायनि गोनांथि जेबो गैलिया। मानोना आथिखालाव नोंथांनि आखायाव थानाय एन्ड्रइड मबाइलावनो नोंथाङा नोंथांनि जुथे स्वादनि सावथुन नायनो हानाय जाबाय। आरो जुदि नोंथाङा सावथुन नायना मोजां मोनोब्ला सावथुन नायगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां फैदों बाक्सा बरमा भगपुरनिफ्राय। नोंथाङा जुदि गोदान सुंद' सावथुन नायनो होनना नेगासिनो दङ अब्ला नेनायनि समा जोबनानै थांबाय। मानोना बाक्सा बरमा भगपुरनि एक्टर डिरेक्टर प्रडिउसार आरो दिनैसिम बर'नि मोनगु आबुं साया सावथुन आरो मोनसे एलबामाव खामानि मावनाय फावगिरि महरगिरि खगेन रामसियारिनि सुंद' सावथुन लकेल गामिखौ दिनै 15 सेप्तेम्बर खालाराव रिलिज खालामनाय जाबाय। 25 मिनिटनि बे सुंद' सावथुन लकेल गामियाव आथिखालनि लकडाउननि गोहोमजों लोब्बा गोनां मोनसे समाजारि थासारिनि मेसेज होनो नाजानाय जादों लिरगिरि दिथागिरि आरो फावगिरि खगेन रामसियारिया। मोनथिनो मोननाय बादिब्ला खम बाजेटावनो बानायनाय जादों बे सुंद' सावथुनखौ। बे सुंद' सावथुनाव नोंथांमोना फावखुंग्रि महरै कनिकाखौ नुनो मोननाय जागोन आरो फावखुंगुर हिसाबै खगेन रामसियारि बिथांखौ नुनो मोननाय जागोन। नोंथाङा बे लकेल गामि सुंद' सावथुनखौ नायनो लुबैदोंब्ला नोंथांनि मबाइलनि इउटिउबाव थांनानै केआर प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथांमोननि थाखाय फोरमायथिनो नागिरो दि खगेन रामसियारि बिथाङा दासिम बर'नि आबुं मोनगु सावथुनफोराव फाव खालामबोबाय आरो बे मोनगु सावथुनफोरा जाहैबाय रेगा, बड'लेण्ड फाइटार, भुटान बर्डार, लोरगिदिङा, जोहोलाव दा ग्रेट, बीर, डिजिटेल वान्टेड, आंखो लांफै आयै, उदांस्रि आरो सिनायथि। आरो बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे एलबामाव फाव खालामदों आरो बे एलबामानो जाहैबाय दोरफो दोरफो। आसा खालामो खगेन रामसियारिनि बे सुंद' सावथुना नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन। लकेल गामि सुंद' सावथुना उदां जानाय समाव लिरगिरि दिथागिरि फावगिरि खगेन रामसियारिया मा बुङो फै जों नायदोनि। खुलुमनाय जासिहरबाय। आं मोनसे शर्ट मुभि बानायदोंमोन। बे शर्ट मुभिया जाबाय लकेल गामि। दिनै बे शर्ट मुभिखौ मोनानि 6 बाजियाव हगारगोन। बे सावथुनखौ आंनो डाइरेक्सन खालामदोंमोन खगेन रामसियारिया। नोंथांमोना गोसो होनानै नायदो। गोजोननाय थाबाय। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोङो नैथि रादाबखौ होनो लादों आरो नैथि रादाबाव दङ 14 सेप्तेम्बर खालार। हयथ' गोबाङानो मिथिखागौ 14 सेप्तेम्बर खालारा बर'फोरनि जारिमिननि मा सान। नाथाय जोंनि गेजेरावनो गोजाम गोदान आथालनि गोबाङानो हयथ' मिथिया जे 14 सेप्तेम्बर खालारा मा सान फालिनाय जायो। आरो बेखायनो जाय नायगिरि नोंथांमोना मोनथिया बिथांमोननि थाखाय बे खौराङारि मिथिथाय गोनां फोरमायथिनायनि थाखाय बानायनाय जादों। नंगौ नायगिरि नोंथांमोन 14 सेप्तेम्बर खालारा बर'फोरनि जारिमिनाव NDFB-नि मुंख्लं सान। नाथाय गिबियावनो सोंथि सिखारो मानो NDFB-फोरा मुंख्लं सानखौ फालिनाय जादों? सोर गिबि NDFB मुंख्लंनि थैनाय सान 14 सेप्तेम्बराव NDFB-नि मुंख्लं सानखौ फालिनाय जायो? गिबियावनो नोंथांमोननो बेनि बागै जों सुंद' फोरमायथि होग्रोनि। बेनि उनावहाय नोंथांमोननो जों होनो नाजागोन आसामनि दाब दाब जायगायाव बे मुंख्लं सानखौ बोरै फालिनाय जादों। अब्ला फैदो गिबियावनो जोङो सुंद' NDFB-नि जारिमिनखौ मिन्थिना लाग्रोनि। जारिमिनखौ रायखाङोब्ला मिथिनो मोनो 1986 मायथाइयाव रन्जन दैमारिनि दैदेननायाव गायसनजानाय NDFB-आ गासै 32 बोसोर हाथियार सोमावसारनायाव NDFB-नि गोबां केडारफोरा गावनि आगोमा जिउखौ हारिनि उदांस्रिनि थाखाय बावनो गोनां जादोंमोन। बे गोलाव सम 32 बोसोर हाथियार सोमावसारनायाव मुंख्लं जानाय NDFB-नि सोद्रोमाफोरनि मुङाव 14 सेप्तेम्बर खालारखौ NDFB-आ मुंख्लं सान महरै फालिनाय जाबोदों। जारिमिनखौ बदलायोब्ला मिथिनो मोनोदि 1988 मायथाइनि 14 सेप्तेम्बर खालाराव NDFB-नि कामान्डार बि बांबुरगोराया NDFB-फोरनि गिबि मुंख्लं महरै जिउ बावजेनदोंमोन। बै समनिफ्रायनो 14 सेप्तेम्बर खालारखौ NDFB-नि मुंख्लं सान महरै फालिनाय जाबोदों। देग्लायबो बै जिउ बावलांनाय 2000निबो बांसिन मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै NDFB-आ मुंख्लंफोरनि सेराव बिबार बारसे बावनाय थांखियै 32थि NDFB-नि मुंख्लं सान फालिनाय जादों आसाम नाङैनो। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फालिनाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बालिंमारि एमइ स्कुलनि लांगोनायाव NDFB-फोरा NDFB-नि 32थि मुंख्लं सान फालिनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो गोबां NDFB बिथांमोना। बाहागो लानाय NDFB बिथांमोना मा फोरमायनो नागिरदों जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फैजों नायनानै लादोनि। दा बेनिखायनो जोङो
दिनैनि बे 14 सेप्टेम्बरखौ जों फालिदों आरो जिहेतु जोंनि बिथांमोना जे थै जिउ होनानै बर' माहारिनि थाखाय दिनै गादबनाय नासयनिफ्राय उदां दिनै नांनानै जिउ बावदों दिनै बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ बोसोरै बोसोरै फालिनाय जागोन आरो जिहेतु इयुनाव जोङो साफ्रोमबो फालिलांनाय जागोन आरो बेनिखायनो जे बिथांमोना बिथांमोननि थै जिउ बावसोमनायावनो जे गादबनाय नासयनायनिफ्राय दिनै जों उदां मोनदों थांनाय 27 सानाव जे बिखर जादों बिथांमोननि मोनसे थै जिउनि मोनसे बेसेन दं दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे बेखौ जारिमिनारि मोनसे आर्टिस्ट डे होननानै जोङो दिनै बेखौ घोषणा खालामदों। गसाइगावनिफ्राय बिलिजित नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मुंख्लं सान फालिनायनिनो जोंनिसिम धेमाजिनिफ्राय मोनसे खौरां मोनफैबावदों। बे खौरांखौ होनो नागिरदों नोंथांमोननि थाखाय। धेमाजि जिल्लानि XNDAB वेलफेयार ससाइटिया 32थि मुंख्लं सान फालिनाय जादों। बे मुंख्लं सानाव गगामुख दख'रानि गासै XNDAB सोद्रोमाफोरा नुजाथिनानै मुंख्लंफोरनो बिबार बावो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। आरो बे 32थि मुंख्लं सान फालिनायनि खायसे नुथायफोरखौ दानिया जों नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सिगांबाय। 14 सेप्टेम्बर दिनैनि सानाव गिबिसिन बर' जाथिनि हारिनि थाखाय आफादनि मुङाव मुंख्लं जाना थांबाय। बिथाङा सोरगोआव गोजोननाय आरो गोजोनै जायगा मोनहैथों आरो लोगोसे दिनैसिम आफाद जोनोम जानायनिफ्राय जेरावखि थाया मानो मोनफ्रोमबो आफादानो हाग्रायावनो जा हायेनावनो जा बे हाबाफारिखौ मावबोबाय थादों। धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्युटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्युटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय, मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।